बबे कलेजाव फरायनानै बबे संबिजितनि लेखाखौ फरायनानै बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बुंदों बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया होननानै आं सोंनो लुबैयो। मानो भारतआव मोनसे गोदान रायजो जानो थाखाय कुनु क्राइटेरियानि नाङा रायजोफोर, कुनु बेबायदि क्राइटेरियानि खोथा गैया। भारतनि आर्टिकेल 2, 3 आरो 4 बेखिनियाव लिरनाय दङ CMA 2, 3, 4आव जेब्लानो गोनां जायो अब्लानो बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै खालामनो हायो एबा मोननै मोनथाम रायजोखौ सरजाबनानै मोनसे खालामनानै गोदान रायजो सोरजिनो हायो। खोनाबाय दा रायजो राजाफोर प्रमद बर'आ मा बुंदों? जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन बे समाव प्रमद बर'आ बुंदोंमोन, मिटिं गिदिर गिदिराव बुंदोंमोन, साउटिं खालामदों, अप्रेसिभ खालामदों, जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट शेड्युल मोननायनि थाखाय जोंनो जेबो क्राइटेरियानि दरखार गैया, क्राइटेरियानि गोनांथि गैया। क्राइटेरिया इज नट इम्पर्टेन्ट फर द बड'लेण्ड मुभमेन्ट फर द क्रिएशन अफ सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय जोंनो जेबो क्राइटेरियानि गोनांथि गैया होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। जुदि गमामायैनो जुदि बड'लेण्ड सेपारेट स्टेट क्रिएशन खालामनायाव एबा आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव जुदि क्राइटेरिया एन्ड पलिसिनि गोनांथि गैयामोनब्ला दिनैनि दिनाव नोंथाङा प्रमद बर' मानोथो क्राइटेरिया नांलाया होननानै नोङो दिनै मुभमेन्ट खालामबोनानै दिनै मानोथो रायजो राजाफोरनो मानोथो बड'लेण्ड लाबोनो हायाखै? दिनै प्रमद बर'आ बिटिआर एकर्ड पिस एकर्ड खालामखांनानै बिटिआरनि CM एबा BTCनि CM जानो मोननानै प्रमद बर'आ बावजोबलांबाय। रायजो राजाफोर प्रमद बर'आ बुंदोंमोन गिदिर गिदिर लेक्सार क्राइटेरियानि दरखार गैया। आरो प्रमद बर'आ दाखालि मा बुंदों? प्रमद बर'आ सासे नेसनेलिजम टाइमलेस कन्ट्रिबिउसन खालामदों बड'लेण्ड आन्दलनाव, बड'लेण्ड मुभमेन्टआव, बेखौ बयबो मिन्थिगौ, नोंखौ बयबो मानिदों। बा प्रमद बर'आ सासे हारिनि थाखाय नांनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै प्रमद बर'आ मा बुंदों नोंसोर मिन्थिगौ ना? बड'लेण्ड इज नट इम्पर्टेन्ट नाउ डेज, वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड एनिमर होननानै बुंदों। जायनि थाखाय प्रमद बर'आ दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैनानै बर'नि जि सिमां, बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन टटेलि दिनै प्रमद बर'आ डिस्ट्रय खालामदों। रायजो राजाफोर नोङो क्राइटेरिया दं होननानै रायजो राजाफोरखौ लानानै गामिनि जाम्बि जाम्बाफोरखौ लानानै क्राइटेरिया दं होननानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै दिनै नों लाजियाखिसै? दुनियानि थार्ड क्लास लाजिनो रोङै प्रमद बर' नाम्बार 1। दिस इज भेरि शेमफुल, लाजिनांगौ। दिस इज भेरि आनफर्चुनेट। क्राइटेरिया दं होननानै मुभमेन्ट खालामहोनो नाङामोन। जुदि प्रमद बर' क्राइटेरियानि दरखार गैयाब्ला नोङो दिनै मानो बड'लेण्डखौ नों मानो लाबोनो हायाखै? मोनसे टाइमाव फर्मारशिप हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन बाव जेबो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, देयर इज नो क्राइटेरिया फर द बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बिथाङा बुंदोंमोन। बे टाइमाव प्रमद बर'आ मिटिं गिदिर गिदिराव ओरैबायदि माने बेखौ बखिदों, क्रिटिसाइज खालामदों, ब्लेम खालामदों, गाज्रि गाज्रि बुंदों। बेनाव बर' जाथिनि थै गैया नामा? जातिनि सेन्टिमेन्ट गैया नामा? मानो बेबायदि दैदेनगिरि जालायनानै सासे BTCनि चिफ जानानै दिनै मानो बड'लेण्ड नाङा, बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै मानो बुंनांगौ होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। बे समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। आरो प्रमद बर' नोंनि क्राइटेरिया दङ होननानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया, रायजो राजाफोरखौ लानानै मुभमेन्ट खालामनाया नोंनि क्राइटेरिया बबाव थांगोन? वेयर इज योर क्राइटेरिया? टेल मी। नोंथांनि क्राइटेरियाफोर बड'लेण्ड मोनथारगोन सानसे जोंनि जि हप्स दं, बर'नि जि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जोङो आन्दलन खालामबोदों, सानसे नङा सानसे जोंनि जि आलादा रायजो सोरजिनाय बे सिमाङा साक्सेसफुल जागोन। जों बयबो कन्टिनिउसलि मुभमेन्ट खालामलांबाय थायोबानो जोंनि जि सिमां, जोंनि जि हप्स एन्ड एसपिरेसन बियो फुलफिलमेन्ट जागोन। स' रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामनांगौ होननानै बुंदों।